बैसागुनि जौ बिदै फिथाइबाय नै सनाफोर गामियाव थांनायनि थाखाय आरोना जौ बिदै फिथाइगासिनो आङो दायो थायखांजेनबाय जौ बिदै फिथाइबाय सनाफोर बैसागुनि लुगैदोंना लुगैयाखै नुनानै खम गोथाव होलायसिगोन अमा बिबु बिदै एवनायजोंहाय सनाफोर दंबावोसो ओमफ्राय मोनसे खोथा सनाफोर जौ बिदैयाथ' थिंजोब्बाय आङो ओमफ्राय गायो नै बियो ओमफ्राय बेखौ नुदोंना सनाफोर दाथ' आं जौ बिदैखौ बरनजोब्बाय नालाय नै बेखौ आङो दा सोनानै गालांफिनसिगोन आरो जेब्लानाखि बैसागु बायखांनानै 15 दिन 20 दिनसोनि उनाव लोंनो गोसोखाङोना बे टाइमाव आङो बेखौ बिनि बिदैखौ लोंफिनसिगोन आरो दायो सोनानै गालांसिगोन आरो बेखौहाय आङो बाल्थिङावहाय दायो नै सनाफोर बाल्थिङाव सोफिनबाय आं सोनानै खाथेबाय आरोना जौखौहाय बिराद मोजां खाथेना दोनबाय आरो आं दायो सोबाय आरोना ओरैबायदि मोजां खाथेना दोनखासिगोन आरो मानसिया नुदोंना बेसेबां जथ्न' लायो आं नै सनाफोर दायो जाबाय आरोना दायो नै खाथेखांबाय आं